दहाय आफा बिश्वकर्मा फुजानि फोथा लाबाय आङो ओमफ्राय प्रसाद जानोसै नैया प्रसाद Hello everyone, good morning. बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनै आङो एकदम फुंनिफ्रायनो मावस्रांनानै दुगैनानै लाबाय नै खर' एरि सुनानै लाबाय जिहेतु दिनै बिश्वकर्मा फुजा आरोना आफा बिश्वकर्मानि फुजा दिनै ओमफ्राय दुगै लुबै माने आङो बाथौ अर होखांखाबाय बिनि उनाव दा फुजानि लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना। दिनैनि दिनाव बोथोराबो जि मोजां आरोना साफा स्रां स्रां सान्दुं दुंबाय लोगोफोर ओमफ्राय बे आंनि दुगैनाय सि ओमफ्राय फिसानि इउनिफर्म गांसे गांनैल' आरोना दिनै बारा जि सुला मानो होनब्ला फुजानि दिनाव बेबायदि हुलुस थुलुस जि सुजाया आरोना। ओमफ्राय लोगोफोर दहाय जोंहा जाखिनि रुम दङ बेखौ आंनि हासबेन्डआनो सेस सुजोबदों आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोनदों आङो फुजानि दिनाव बोरैबा ग्रोब लोगो मोनफैबाय आरोना बिथाङा ओमफ्राय दा आंहा हेल्प मोनबाय आरोना बिराद हेपि बेबायदि भिर समाव ओरैबायदि मेंग्लियो ना हारसिं खामानि मावोब्ला आरोना ओमफ्राय दा लोगोआव आं हासबेन्डखौ मोनफाबाय ओमफ्राय दिनै एसे सजा जाबाय आरो खामानिया एकदम लोगोफोर बेफोरखौ दहायो बेस्रा अन्थाव बाथाव सेस साफा खालामजोबदों आरोना सिबबाय सुस्रांबाय ओरैबायदि क्लिन साफा जाबाय आरो दा बयबो रेडि फुजानि थाखाय दुगैस्रांजोब्बाय देलायस्रांजोब्बाय आरो आंना फिसाफ्राबो रेडि जाबाय आरोना दुगैस्रांजोब्बाय मर्निं दा फुजानि थाखाय रेडि ओमफ्राय बिनानावखौ बामगासिनो हनै सासे ओमफ्राय नैबे आंनि बियानै अनसायलु नै आङो धुनानि थाखाय रेडि खालामनो नागिरदों बेयो जाहैबाय नारेंखल बिगुर ओमफ्राय दाहाय धुना होगोन आरोना दा ओमफ्राय हरै फारसे खामसालियाव जा सारमोना माने बिगुमै बिबोनां सानैजों गाना दामनानै प्रसाद रेडि खालामगासिनो आरो ओमफ्राय गथ'फोरा सिटिं सिटा खालामो नालाय आंजों थिनहरफाबाय आरो दा नै जोंखौ रेडि खालामसै नामा kuliah aku tak imbang itu hal buah ya ini lagi yang lagi फिसाजोआबो हेल्प खालामगासिनो नै आंखौ लोगोफोर दा रेडि जाबाय नै आं बेखिनि माबा बोफ्लेनो हाबाय आरो बेनो जथेस्थ' दिनैनि थाखाय जाथ'बाय आरोना फाइनालि जा दिनै बिश्वकर्मा फुजाया आफा बिश्वकर्मा फुजाया जानानै थांबाय लोगोफोर नैबाव सिखा दं खदाल दं बिदिनो आरो लहा लहि बेयाव बावबाय ओमफ्राय बै साइड फारसे गारि दङ आरोना लोगोफोर फुजाया जानानै थांबाय आरोना जोंना मोजाङै मोजां ओमफ्राय नै आंना स्करपिय'आ आरामसे समायना माला गानहोबाय आरो फोथा थुनानै होबाय धुपबो होबाय आराम खुलुमस्रांखाबाय ओमफ्राय नैबावहाय दङ जोंनि आदानि बाइक माला गानहोबाय बेयावबो फोथा थुना होबाय नैबेयाव खार आदानि नै येल्ल' कालारनि माला गानहोदों आरोना जोब्बाय जोंना फुजाया जोबनानै थांबाय दा फुजायाथ' जोबनानै थांबाय ओमफ्राय प्रसाद जानायनि फालासै आरोना दा ओमफ्राय जोङो प्रसाद जाना लानोसै लोगोफोर सोर सोर आफा बिश्वकर्मानि फुजा होदों दिनै जाय नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय जोंहा नियमनि स्लाइड फिसा थेलेबलेब खालामबाय आरोना फुजाखौ मालाय बेलेगफ्रा बिराद गिदिर गिदिर खालामो गारि मटर बुरजा बुरजा जायफोरना दङ नङा होनबा लोगोफोर बिराद गिदिर गिदिर खालामो जोंना नियमनि आरोना स्लाइडलि आरामसे खालामबाय आरोना दा जानाय प्रसादखौ रेडि रानबाय जानोसै आरो प्रसादखौ जादे मा जादों नोंलाय खुसेर जादों मा फुजानि प्रसाद जानो रेडि नै आं जाना लानोसै हेपि आफा बिश्वकर्मा फुजानि जै जाथों लोगोफोर जाय नोंथांमोना आफा बिश्वकर्मा फुजा खालामदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दे
ओमफ्राय मालाय गावबागाव नियम निथिजों गावबागाव फुजाखौ खालामो जोंबो जोंनि नियम निथिजोंहाय फुजाखौ होबाय आरोना मोजाङै मोजां जानानै थांबाय हेपि बिश्वकर्मा फुजा बयनिसिमबो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय